देलाय आंखौ सिखाव बायदि नुदोंना नुवाखै दालाय? मानि थाखाय सोंदों? मानि आं सासे मानसिखौ एसे मान जाहोनो नागिरदों आरो। डाइरेक्ट बुनोथ' हाया नालाय बोलोजों नङा सोलो बाहायनो नागिरदों आं। हारसिंनो थांगोन नामा नोंलाय? आं हारसिं थाङाहाय मा, आंजों आयरन मेन दं, बेटमेन दं। नों न'आवल' हारसिङै थाबानो जाबाय दे। आंखौ जेबो साननाङा आयै, नोंहासो बबे जायगायाव थांनो नागिरदों। दा माबा मोनसे प्रब्लेम जायाबानो जाबाय। जेबो प्रब्लेम जाया आंहा। आङो आंनि प्रब्लेमखौ मालायनावसो होनो नागिरदों मिथिबाय। बेनिखायनो बुंलाय आंखौ सिखाव बायदि दाखु बायदि नुदोंना नुवाखै? आंखौ दाउस्रि बायदि सिनायदोंना सिनायाखै? मोखांखौलाय सिनायाखै, खर'नि बिबारखौसो सिनायगोनदां। बाथे, खर'नि बिबारजों जेबो फोरमान जाया। जायखिजाया मोखांखौ सिनायाबानो जाबाय। आं थांनोसै, नों थादो दे। जानला मानला खामानि मावहैलाबायनाङा आयै, उनाव आफाया नोंखौसो रायगोन। रिक्सबो लानो सोलोंनांगौ मानसिया। जेसेबांनो गिदिर रिक्स एसेबांनो गिदिर मानसि। अके बाय। आंबो थांफानांगौ नामा आयै? नाङा, नोंहा नोंनि सिलाइ मेसिनखौनो फेर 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 गुर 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 गाव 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 होननानै सिलायहैथां। बेवहाय आंजों फैफानाङा मिथिबाय? बहा थांनो नागिरदों बेखौथ' खोन्था। बेखौ खोन्था जायो नामा? आं दाहाय फैफिनगोन। न'आव मोजाङैनो थाबाय था। सिखावनि ड्रेस गाननानै बबे जायगायाव थांनो नागिरदों बेलाय? उनावहाय गाबै गाबै फैयाबानो जाबाय बियो। आयरन मेन आरो बेटमेन, मोजाङै गोसो होनानै खोनासं मिथिबायना? क्लिअ'पेट्रानि जेसेबां जौनि गला दं, माने वाइन शप, गासिबो बथलखौनो नोंसोर बुख्रुबजोबनांगौ मिथिबाय? जागोन दे। बथलसेबो थानो मोननाय नङा मिथिबायना? आरो सीसीटीवी केमेराखौ मोजाङै बुखावदोंना बुखावाखै? सीसीटीवी केमेराखौ बुखावासै। होमबालाय माथोबा खालामखो? डाइरेक्ट जों केमेराखौनो हेक खालामबाय। बिदिसो जानांगौ दा। दा केमेरायाव मा नुजागोन? बथला जेरै एरै दं बेबायदिनो नुजाबाय थासिगोन। दाउथे लादा बुख्रुबैदो। आं बाहेरायाव मानसि नायग्रा जागोन मिथिबाय? जागोन दे। माबार बुख्रुबै थां। क्लिअ'पेट्रा, नों आंनि फिसाजोखौ बुहोदोंना? आंबो नोंनि सम्पतिखौ बायदिसिना खालामनानै नोंनि खावलाय सिङाव थ्रोब सोबाहैगोन आं। मालाया खावलाय सायाव सोबायो, आं खावलाय सिंनि मोदोमखौसो सोबागोन। हायामि क्लिअ'पेट्रा। मा, गुमैया नोंखौ एदावदोंमोन नामा? गुन्दासो मानसियानो एदावबाय थायो। माथो बुंबावनो आरो। एसे लोंलुना लानानै बिराद बारजोबथारदों बियो। दे उन्दुदो, दावराव खालामला बियो। महिला पार्टिफोर, मा एसे गुदुं गुदुं उन्दुनानै दं नोंसोरलाय? मा जालायखो नोंलाय? नोंलाय माथो उन्दुबायसोमोन? हारसिं बोरैबा मोनथारदोंलै उन्दुनो। बांग्रिंबो फैदोंमोन ना, बेखौनो गिदोंब्रा आङो। नोंलाय मालानिफ्राय बांग्रिं गिग्रा जालायखो? आंबो उन्दुनि गेजेरावनो। उन्दुआ माथो गुमै? नोंनि थाखायनो आं आब'जों उन्दुफैदों। माथो जानोब्रा, आं गेजेराव उन्दुगोन ना। जेबो गेजेराव उन्दुआ गुमै, थांनोबो थां। देब्रा, गेजेराव उन्दुनि। गोदाव सोराव बुंबाय थानाहाय नोङो। जि जायगायाव उन्दुहैदोंमोन बेवहायनो उन्दुहैथां। बे हरफोराव मानो दावराव दावसि खालामबाय थायो नोंलाय? आं दावराव खालामदों ना नोंसोर दावराव खालामदों? आं नोंसोर सानैनि गेजेराव गुदुं उन्दुनोसो नागिरदों। लाजिनाय गैला बियो, लाजिनाय गैला। देलै दे, आंसो उन्दुगोन दा। मालाय सोरबा मालाय हौवायाथ' उन्दुआना। ना मा बुङो फामे सना? जेबो सना गैया होनखादों गुमै, उन्दुफैनो मोना। थां जेराव उन्दुहैदोंमोन बेवहायनो उन्दुहैथां। आफाया बेवहायबो दावराव खालामफैलायबाय। फै। सोर जाखो? आं रावबो नङा, आं नोंनिनो फिसालाय महाराजा। फै। आं सिनायासैलै। उनाव सिनायबाय थानो हागोन। फै, हिनजावफोर उन्दुग्रायालाय मानो हाबलाबायदों? फै। जायगायावनो जाफ्लाखायो, जायगायावनो मानसि सिनाया, जायगायावनो उन्दुफ्लानाय। मा होनबावगोन आं बे मानसिखौ? बोरैबा मोनसे गुन्दा दाखा मानसियानो। हारसिंखौनो लोगो हमजाया बेखौ। एसे एराय थाबानो जाबाय। थिग गैया बे गुन्दाजों। बेखौ फिसालायाल' दबथायनो हायो, रावबो हाया। महाराजायासो हामारो बेखौ। बानलु बेदां, नों न' सिङाव थांनानै उन्दुहैदो थां। नङा, आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरनाय। नों दि जोंलारिखौ एसेबां गोसो थोयो, ओमफ्राय जोंलारिया गुबुन सेंग्राखौसो गोसो थोयो। बेनि थाखाय नों मा खालामनांगौ मिथिबायना? मा खालामनांगौ? जोंलारिनि बिमा बिफाखौ इमप्रेस खालामनांगौ आरोखि। बिमा बिफाया नोंखौ फसन जाबानो जोंलारियाबो नोंखौ फसन जागोन। बेखौसो मोनबाय नों आंनो खोन्थानो? बेखौसो मोनबाय? एफाग्राब सोदोबनि गेजेराव बेखौसो नागिरना मोनबाय नामा नों? नंगौखौसो बुंदों दा। बिमा बिफाया फसन जाबानो नोंखौ जोंलारियाबो फसन जागोन। गोदोनि अन्थाइ मुगा बायदि मोनदों नामा? बिमा बिफाया फसन जाबानो फिसायाबो फसन जानाय। बेनिखायनो दाबो नोङो जौगायाखै। जौगायाखै होननानै दा बुं। आं रुवाथिसो थादों। रुवाथियाथ' गाज्रि नङाना। दाबायदियाव सोरनि दामा बांसिन मिथिगौ ना? कम्पानियाव मावनाय
फैसा मोनो हरसेथ' मावा थेवबो सानसे मावनानै बेसेबां मोनो खोब मोनो 200-300 नाथाय आङो सानसेयावनो 600-700-800 मोनो आंनि दरमाया सासे मिस्ट्रि जगालिनिख्रुइबो बांसिन बेनिखायनो आंखौ जानला मानला बुंलाबायनाङा नोंनि मोननाय बेथनफोरखौ नोंलाय माथो बयफ्रेन्डनोसो हरो बेखौ गोसो थोयो नालाय आं आंनि बयफ्रेन्डखौ गोसो थोयो बेनिखायनो फैसा हरो नोंनि बेथना थोयो नोंनो थाखाय थोआबाबो माथो खालामनो बयफ्रेन्डखौनो गोसो थोबाय जेब्ला बयफ्रेन्डआनो फैसा गैया नालाय हरनांगौ जायो जोंफोरा सिख्लाफोरा हौवा मानसिनो फैसा होबाबो नामानो गैया हिनजावफोरा हौवा माहाजोन गोसो थोबा दाय जासोगारो नाथाय हिनजावसाफोराबो दुखिया हौवा गोसो थोयो बेखौ नोजोरखौनो होआ आरो मिथिगौ ना हौवाफोरा हिनजावफोरनिफ्राय फैसा लानायखौ खोन्थानानै लाया नाथाय हिनजावफोरा हौवानिफ्राय बयफ्रेन्डनिफ्राय फैसा मोननायखौ खोन्थानानै लायो बेनिखायनो हौवाफोरा दायानो गैया नों मा सानो आंखौ जाला माला रुजुलाबायना नों मिथिबाय गुबुनजों रुजुजानो आंहा एसेबां गाज्रि सम फैथ'वाखै बेथ' नंखागौ नोंथ' गार्लफ्रेन्डनिफ्राय फैसा थाइसेबो लाखानाय नंखाया हायोबा फैसा 100-200सो बिनानै नायथां जोंलारिनिफ्राय मा थिक नोंनो हरनोबो हागौ आंलाय मानो जोंलारिनिफ्राय फैसा लानो नों जोंलारिनिफ्राय फैसा लानानै दोनोबासो जोंलारिया नोंनाव फैसा बिनानै कल खालामबाय थागोन बेनिखायनो जोंलारिनिफ्राय फैसा बुरजा दाहाराव लादो बेनिफ्राय हरा खालामदो जोंलारिया नोंखौ सामफ्रामबो फन हरबाय थानाय आच्छा बिदिसो होमबा र' होमबा मा फैसा धार नांगौ नोंनो आंनिफ्राय औ आर्जेन्ट आंनो फैसा नांगौ नों मानसि थिगैनो दंना होनो गोसो गैया नामा बिदि नङा नों जे आंनाव फैसा बिदों बेखौसो आसरित मोनदों मानो नांगौ मानि थाखाय आरो बहा दं नों आंनो फैसा नांगौ फैसाथ' नांगौ मिन्थिदों बेसेबां नांगौ आरो बहा दं नों आं न'आवनो दं होमबा न'आव थानानैलाय मानो फैसा नांगौ नोंनो बांद्राय सोंलु सोंला खालामबाय थानाङा आं नोंनाव फैसा दाहार बिदोंना अब्ला मानो सोंगासिनो ओरैनो सोंदों आरोहाय नों बेफोरबायदि बिफेरा नालाय दङना गैया नोंनाव फैसा बेसेबां नांगौ बुंलाय 10,000 10,000 दाथ' आंनाव फैसा 10,000आनो गैया बबेनिफ्राय मोनना हरनांगौ जाखो आंलाय आरो आंथ' जापानाव थांसिगोन गाबोननो आरो बानलु बेदाङा आंनि गाज्रि समाव एसेबां हेफाजाब होबाय दिनै आं बानलुनो फैसा बिनायखौ होनो हायाब्ला अब्ला मा सानखो होनो हायाबा होनो हाया होननानै बुंना 10,000थ' गैया आंनाव 1,000 जागोन ना 1,000 औ आं 1,000ल' होनो हागोन मानो होनोब्ला आं जापानाव थांफिननांगौ ना अके बाय आंनाव फैसायानो गैयाबा आं माबोरै हरनो बेनोलाय 10,000खौलाय 1,000 जासिनाय लोगो लोगो गाज्रिसो मोनबाय नामा बेलाय गाबोन आइनाव सोंना नायनोसै र' मा जायो मा होनखो नोंनि आइडियाखौ लाजाया मिथिबाय नोंनि गेसाव आइडियाखौ लानानै जोंलारिखौसो दुखु हरनाय जाबाय आं बियो आंनो दा फैसा बिबाबो होनो हायाखैना बियो सानबायसो थासिगोन बेनिखायनो बेनि जायगायाव आंसो बिनो फैसा हरनांसिगोन होमबा आंनि आइडिया जायासै गेट आउट आं हारसिं जिरायनोसै बेवहाय दे होमबालाय उनाव आइडिया नांगौबा आंनाव बिबारनो जाबाय शाट आप अके गुड नाइट मानलु बेदां एसेबां गुसुआव मा खालामबाय थादों न' सिङाव हाबैनो होबाय आइया आं दसे बेवहाय अर सायबाय थानि गावबागाव उन्दुनो ओंखारदों उन्दुहैथां बिदि गुसुआव मानो बाहेरायाव थाबाय थानो नोंलाय आं उन्दै नंला मिथिबायना गावबागाव उन्दुनो गोसो जादों उन्दुहैथां बोरै उन्दुनो हानो आफाया मोसागासिनोसो मोसागासिनो औ दहायनिफ्रायनो मोसागासिनो दाबो उन्दुवाखै होनबा आफाया उन्दुवाखैथ' आरो जुमाय फेबायना मानसिया अके दसे उनाव थांगासिनो आं गुड नाइट बे नंखाय मानामुनिनि खोथा लानानै जोंलारिखौसो अभार थिंकिं खालामहोसिगोन आं मानो लानांगौ आङो बे नंखाय मानामुनिनि रावखौ बानलु बेदाङालाय आंनोलाय मानो फैसा सोनानै हरखो बेबो 20,000 खर'आथ' बेना थिगैनो दंना र' गाबोन जापान थांनायनि सिगां खेबसे लोगो हमनानै फैसाखौ होना गालांफिनगोन आं बेनो मानो इसेबां फाल्थु बे मानसिया एखनबा मोनसे मावबाय थायो आयौ बाला जौ बथल बुख्रुबनो होनाया जौ सोलोंगासिनो दङ बाला माबार बुख्रुब एफा दामि दामि जौ बथल दं बथलसे लोंनायाव जेबो थाङा नामा खामानिया देरसै मिथिबाय खामानिनि थाखाय फैसा लादों नोंसोर नङा होमबा माबार बथला बुख्रुब जागोन दे माबार लागाव फारि बुख्रुब बथलसेबो दोननो मोना दाम गोसायानो जा दाम खमायानो जा नांगौबा बथलनिखौ उनाव लानानै दोन पकेटफोराव आन्दारपेन्टफोराव बाथामिसफोर Ekelawa tiskiwa le hapang ekelawa tiskiwa जाबाय उन्दुनाय मानसियानो सिखारनानै मानि एखेलावा थिखिवा जाबाय थाखो आफा उन्दुहैदो ekelawa tiskiwa le ekelawa tiskiwa गन्थं लावजिं खावलाय फावदुर खानाय थमब्रे ब्रे सना खानाय थमब्रे ब्रे अ खारां बारां खामानि मावनाय
खारां बाद्रां बाथ्रा बुंनाय मानो नोंलाय एसेबां अदासारि सना अदासारि जाबाय दे आफा बानलु फिसा ओरै फैलाय ओइ बानलु फिसा नोमफा एसे जौ लोंदोंलै दिनै बेनिखायनो रंजादों आं मिथिबाय रंजानायखौ उनाव दोनथ'दो दे दा उन्दुहैदो आंथ' जेबो दावराव खालामाखैना आं रंजादोंसो जाबाय दे बांद्राय रंजाबाय थानाङा ओइ बानलु फिसा नोंबो मोसाब्रा नोंबो फै मोसानि आं मोसाया ओइ रंजाब्रा गोदान बोसोरनि आं जेबो मोसाया रंजाया नोंसोरनो रंजाबाय था मोसाबाय था गुड नाइट दाद दे हाफां मोसानि आयौ मोसाबाय था हारसिं हारसिंनो आंबो उन्दुहैनोसै आं मोसागोन ना फिसाफोर नै माथो रावबो गैला है उन्दुहैनोसैलां मोसानाय मुसुरनाय दावराव दावसियाव मानसि थाफायाबा लांदां लांदां जायोना उन्दुहैनोसैलां ठंडा मतलब कोका कोला और ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए गाना आए ना आए गाना गाना चाहिए बेना दुगैनायानो मा अरल' गायजोबखोलै सोरगिदिं बेखौनो बुङो खायदा बाहायनाय खायदा बोरायखौ बाहायबाय दुगैबाय माब्रै दुगैथारखोब्रा नोंलाय अरल' गायजोबलायनानै नेवला नों मा बुजिनो गोजां बोथोराव दुगैनायाबो मोनसे दावहा जाय मानसिया गोजां बोथोराव दुगैनो हादों बिसोरजों समान दावहागुरु सोर दं नाथाय आं दुगैनो हाया बेनिखायनो अर लगायबाय सोरगिदिं दुगैबाय नों दाबोथ' दुगैयाखैना बोरै दुगैनांगौ जाखोब्रा मोदोमानो दुङाखै मोदोम दुंनाय लोगो लोगो नोङो दै गुसु होबा बांसिनसो प्रब्लेम जागोन माथो आं दुगैनोलाय दुगैनि नों बांद्राय भाखन मारिबाय थानाङाब्रा जे अमा बसा सिङाव दङ ना दं थां अमा बसा सिङाव दं थां मालाय दुगैनो नागिरनायावसो माबा डिस्टार्ब मा जाखो एमाव राजा नों माबोरै फैखो जोंनालाय आं दुगैनो नागिरदों थां आं नोंखौनो नायनो फैदों एमाव राजा आं आन्थिथिसोलै आं दुगैनो नागिरदों थां माथो जानायखै आं नोंनि दुगैनायखौ नायगोन ना नङाबा नोंनि बिखुंखौ साबुन फुननानै होगोन जेबो खालामा जायखिजाया नों थांदो नङाबा नों जानो न'सिङाव थां नोंखौ बाहेरावनो नुबाय जेब्ला मानो नांगौ आं थाङा न' सिङाव नों मानो बेफोरबायदिलै ओइ मार्था आं लाजियोलै आं सिख्लाफोरजों दुगैनाय नायजानो लाजियो नाथाय आं लाजिया नोंनि दुगैनायखौनो नायगोन मानसि आखल गैयै मानसि नोंलाय मालाय हौवा मानसि दुगैनायखौबो नायगोन नालै नोङो मालाय सेंग्रा मानसि दुगैनायखौ नायगोन आं दुगैला एमाव मानो खारखो नोंनि थाखायनो दुगैस्लाबनो मोनासैलै आं नोंसो मानो जाबाय नों एफा लासै रायलायनाङालै आं बोरैबा मोनफाजोबोलै नोंनि रायलायनायखौ मानो फैदों नों जोंहानाव बुंलाय नोंखौ नायनो मानो नायनांगौ जाखो साइकेला ला आरो बै लामाथिं थौ मानो लामाथिं फै साइकेला ला आरो लामाथिं फै नाथाय मानो लामाथिं फै होनदों अके ओइ मार्था नों जोंहा न'आव मा डाइरेक्ट फैलाय आरो नों मा जाला माला खोथा बुङोब्रा आं नोंखौ मोजां मोनो साला मिनिनो मोनलायलाङोलै माबा आं नोंखौ मोजां मोनो दा मिनिना लाबा टाइम जालायगोन नों मा सानो एमाव राजा मा साननांगौ जाखोब्रा जेबो सानाखै खालि नोङो आंखौ मोजां मोनो नामा बेफोरबायदि दिखौ बुंबाय थानाङा मिथिबाय नाथाय आंदि नोंखौ पसन जायो बिदि गैया नों जाला माला बिदि बुंलाबायनालै मार्था खोनासंनो सुखुथारा बुखुथारानो आयो मा जादोंहाय बिसोरलाय मार्था दुलुर नों फैनाय मोजां जाबायलै ओरै फैलाय मा नों दिनै आंनि सानसेनि गार्लफ्रेन्ड जानो ना प्लिज ओरै फै मार्था दुलुर आंनि गार्लफ्रेन्ड दुलुर आरो आं जोबोद मोजां मोनो सासेया सासेखौ आं फोथाया माथो मानो फोथायाब्रा जों सानै एसेबां मोजां मोनलायो नोंथ' फोथायथारनांगौ ना
आंखौ गोसो थोयो नामा? आं दा मा होननानै खोन्थाबावनो दे? नों खोन्थालायाबाबो जायो। आं नोंसानाव उनाव थांगोन। अके बाय। टाटा। आयो हाबाब संख्रि गोबाब। मावराजाया आंखौ मोजां मोनो होननायखाय गोसोखौ मोजां मोनलायथारदोंमोन मा। आंबो जाम्बि बायदिनो एसे फाग्लि आंलाय। मावराजाखौ खि आङो गोसो थोबानो मोनो नामा? जाम्बिनो। मा होनखो? वाइन शपनि गासैबो बथलखौ बुख्रुबनानै गालांजोब्बाय? सोरमोन बेलाय? सार CCTV-खौ नायदोंमोन जों, नाथाय CCTV-आव जेबो नुनो मोनाखै। सोरबा CCTV-खौनो हेक खालामदों सार। नोंसोरलाय माथो मावबाय थानायमोन? माबोरै मानसिफ्रा फैनानै बथलखौ बुख्रुबजोबना गालांनो मोनखो? गोख्रै मानसिया सोर बेखौ नायबिजिरहै माबार। जागोन दे, आं ट्राइ खालामगासिनो। ट्राइ खालामनानैल' जाया, सोर मानसिनि आखल बियो नागिरहैथां। जागोन मेडाम। बिफा, नोंनि मथेबा सोर जाथावथाव? सोर जोंहानि वाइन शपनि बथलखौ बेफोरबायदि बुख्रुबजोबनानै गालांखो? आंबो बेखौनो सानदों, सोर जाथावगौ। जोंलारिसो नङाथ'। नङा, बे माब्रै इसेबां गिदिर खामानि मावनो हानो? बिनि न'खरनि मानसिफोरा मावखायाखै। सोरबा जोंनि सोरबा पावारफुल सुथुरानो जागोन। आंबो बेखौनो सानदों, सोरबा जोंनि सुथुरानो जागोन। एन्टनिय' फिसा। मा जाखो? खोनादोंना एन्टनिय' फिसा? बे लाब्रा टाउननि वाइन शपआ बिनि बथलखौ सोरबा बुख्रुबजोबनानै गालांबायनो। दाखालिसो गोदान गुबुन हादरनिफ्राय लानानै फैदोंमोन जौ बथलखौ। बेखौनो सोरबा बुख्रुबजोबनानै गालांबाय। केमेरायावलाय रावखौबो नुवासै नामा? CCTV केमेराखौनो सोरबा हेक खालामबावबायनो। सोरबा प्रफेसनेल मानसियानो जाथारगोन बियो। बेनिखायनो एन्टनिय' फिसा, एसे खामानिफोरखौ सानै हयै मावदो। ओंखारोबाबो मानसि सासे सानै लानानै ओंखारबानो जाबाय। सोरबा जोंखौ गाज्रि नोजोर होदों। आं नागिरगोन दे, सोर खालामदों। दे फिसा, नागिरबानो जाबाय। आरो बहा थांदों नोंलाय? जेबो जाया लोङालाय? सिखावखौनो नागिरहैनो नागिरदों। सोर बेफोरबायदि खालामदों? फिसा। दावसो देलाय, मैया हराव बहा थांनायमोन नों? निउज कालेक्ट खालामनो थांदोंमोन आरो। मोजाङै खोन्थालाय, बहा थांनायमोन? नोंथ' निउज कालेक्ट खालामनो थाङाखै। गासिबो खोथाखौ सोंजोबथारो बालनि। उनाव सैथो बाथ्राखौ खोन्थाबाबो नों आंखौ रायगोनसो ना? मा मावदों बेखौथ' खोन्थानो हायोना नों? आं खोन्थानो गोसो गैयाहाय। मानो खोन्थानो गोसो गैया? माबा मोनसे जाबा मा जानांगौमोन? जानला मोनला हारसिं हाला ओंखारजायाना। निउज रिपर्टारफोरालाय ओंखारखानांगौ माथो हर जा सान जा। देलाय बुंलाय, बहा थांदोंमोन नों? थाम्फै देलाय दं, आं खोन्थायाहाय मा। होमबाथ' दायखौ गिदिरखौनो मावनानै फैदों नों। जेबो नङा दे, खोन्थाजागोन। मोजाङा मा गाज्रिया मा आं मोनथिखासै। आरो नों मैया हराव थांनायखौ आंबो नुखादों। खोन्थालाय, मानो थांदोंमोन? माथो बुंनाय? आं जेबो बुंलाहाय। अके बाय, आं निउज बानायहैनोसै। आरे मोजाङै बुंगोन ना? आं बुंखाबायानो ना, थाम्फै देलाय दं होननानै। दाय खोन्थागोन बोथानै। आच्छा दे। हेलौ, मा होननाय जादों? बे गामिनि रायजोफोरा दलं बानायनायाव बानायफायाखै? साला आं रायजोफोरखौ बुंखादोंमोन ना मिस्ट्रिफोरजों होंगो दोंगो खामानि मावफा होननानै। आजिखालिनि गामिनि रायजोफोराबो एसे सियान जानांसिगौब्रा। मिस्ट्रिफोरा माबायदि खामानि मावदों, बा मिस्ट्रिफोरनो बेसेबां फैसा होदों, इन्जिनियारफोरा माबायदि बेसेबां मा खालामदों, गामिनि मानसिफोरा नायनांगौब्रा। आं हले गामिनि मानसिफोरखौसो दायगोनलै। मानो होननानै बुङोब्ला पाब्लिकनिख्रुइ पावारफुल जेरावबो गैया। जों मन्थ्रिफ्राबो राजाफ्राबो हाया। जेब्ला पाब्लिकफोरा ज' लोगो नांनानै माबा मोनसे मावनो लायोना, सोरखौबा गादबनो लायोना, हाखायोब्रा। पावारफुलथार जायोब्रा गामिनि मानसिफ्रा, पाब्लिकफोरा। एसेबां अलसिया जाबा जानाय नङा। र' गामिनि मानसिफोरखौ थांना रायहैजोबगोन। ओरैनो दलं बिना बिसोर ओरैनो दलं। आदा, मा जालायखो? मैया हराव आंखौ नारजि बुदाङा खुदुमनो नागिरदोंमोन। अन्नानै नारजि बुदांखौ रायहैलाय। आंहा लासिंसिं जाथारगोन ना? बे नारजि बुदां लोक्षि साराया आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरदोंमोन। माबे समाव बिदि जाखुमाखो? दाउदै, जियानो जाया मानो नों दुखु जानाङा। आं नारजिखौ थांनानै दिनैनो दानो बुंहैगोन। दे होमबालाय आदा। साला नारजि बुदां, आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरग्रा नों, हा? र' बेगथाम नारजि बुदां, बिराद गाज्रि जादोंना नोंनि सभाबा। थांगौ आं। ओइ नारजि बुदां, होलोखो दिनदां। हेलौ, नोंनि गुस्थि फेरलेबा। नारजि बुदां, नोंनि गुस्थि फेरलेबा। मोजाङैनो जोथोनै दोन। मा जाखोब्रा अमा राजा? आं बुंबायना नोंनि गुस्थि फेरलेब फारनाया मोजाङै दोन। नोंहा बिराद खुदुमनो गोसो जादोंना, बिराद खुदुमनायनि गांनाय उखैनाया बारा जाथारदोंना नोंना। र' आं थांगासिनो। महाराजा भाई, नोंबा सोरनो फन हरदोंमोन? रं नाम्बार जाबाय। हेलौ, मा रं नाम्बारलाय? ओइ नारजि बुदां, आच्छा दे, दोनदोंना नोङो लाजिनानै? आंनि बिनानावखौ जेरै खुदुमनो नागिरदोंमोन ना नोङो, नोंखौबो खुदुमग्लिजोबना फैगोन आं नारजि बुदां। र' थांगासिनो आं। गोदाव सोराव मा बुंहरदोंब्रा बेलाय? मैया हराव जुमाय फेनाय आंनाबो खर'आनो सागालालै। बां, नारें बिदै सेबलाय। जाला खर'आ जाला। ओइ नोलो, गारिया दिहुन माबार।
नार्जि बुदांखौ थांनानै थिगसे खुदुमना फैनो आं सुवादखौ साला गुन्दाखौ अमा राजानि बिनानावखौ एग्रांना लाग्रा बियो अमा राजानि बिनानावखौ गावनि हिनजावखौबो खुदुमना फैगोन गावखौबो खुदुमना फैगोन र' होमबासो मिथिगोन बियो अमा राजानि बिनानावखौ नोजोर होग्राया जोंलारि आइ आं दखाननिफ्राय थाबनो फैफिनगोन अब्लासिम नोङो पेकिं खालामनानै लाबानो जाबाय दे आयै आं नोंजों जेबो नंला आयै बुङा मानो मा जादों आं आइनो आंनि सोमोन्दै खोन्थानानै दुखु होनो गोसो गैला बे दावहाया आंनिल' बेवहाय आं आइ आफाखौ गेजेराव लाबोला जेबो नङा आयै आं जापानाव थांबा नोंसोरखौ मिस खालामगोन बेखौसो बुंनो नागिरदोंमोन नोंनि फरायनाया एसे देरसिन दा उनावबाबोथ' नों बेवहायनो फैफिनखागोन ना दे बेफोरखौ सानबाय थानांला आं दखाननिफ्राय थाबनो फैगोन जागोन दे आयै मा होननानै फोरमायगोन आं जेबोखौनो सानबाबो मोनला माथो एन्टनिय'नो खोन्थानायानो मोजां जागोन हेल' एन्टनिय' नों आंखौ लोगो हमनो हागोन ना जागोन दे आं दसे उनावनो ओंखारलांगासिनो एन्टनिय'नो गासैबो खोथाखौ खोन्थानायानो मोजां जागोन नार्जि बुदां नै मा जालायखो बेहाबा बोरो नार्जि बुदाङा नार्जि बुदा सिङावनो दं मामोन लिंहर माबा नार्जि बुदांखौ मा जादोंहाय मा रागा नार्जि बुदांखौ लिंहर होमबानो मिथिगोन नों ओइ नार्जि बुदां मा जाखो माथो अमा राजासो जिराय बोरो नोंनि गुस्थिया मानोब्रा नोंखौ दिनै देन्जार खुदुमगोन आं मा गोदाव सोरावलै अमा राजा नों आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरग्राना आंनि बिनानावखौ नों बायदि मानसिया मानो खुदुमनांगौ जाखो मा गोदाव सोराव बुंलाबायदों आंलाय माला दावदैखौ खुदुमनाय ओइ अमा राजा नों मा बुंलाबायदों बेफोरखौ बुंलाबायदोंसो होननानै बुंदोंना नार्जि बुदां आं नोंखौ बिराद मोजां मानसि सानदोंमोन दिनै नोङो आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनानै बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय बेखौ आं मालाबाबो निमाहा होआ मिथिबाय आरो हाफां नोंथ' गाज्रिसो मोननांगौना नोंनि हौवाया आंनि बिनानावखौ खुदुमनो नागिरनायखौ मानो जेबो बुङाखै आं खुदुमनायखौनो नुवाखैबा माथो बुंबावनो खुदुमथारोमोनब्लाथ' आं बिनि गुस्थिखौ दोनबावगौमोन जानो नार्जि बुदांनि गुस्थिखौ गोदाव सोराव बुंलाबायना मिथिबाय अमा राजा आरो हाफां आं रावखौबो खुदुमाखै मिथिबाय नों बिदि बुंफ्लासिगोनथ' आरो आंनि बिनानावासो बेसेबां दुखु मोनदों रुखु गाबदों बबेनि एसेबां थाट क्लास आखल जाखोब्रा नार्जि बुदां नों समायाना बिदि नोंफोरासो बैखौ खुदुमलाय समायो नों समायाना नोंबो समाया मिथिबाय अमा राजा नोंबो समाया रावबो समाया बेफोरबायदि खुदुमलायनो आरो नार्जि बुदां रावखौबो खुदुमाखै नोंनि बिनानावखौबो खुदुमाखै मानो खुदुमाखै लाजिदों एसे धैर्य हमनो सोलोंदोलै नोङो नार्जि बुदां नों बायदि मानसिया बिदि समाया आरो नोंखौ खुदुमागौ माने आं दिनै थाङा देलाय खुदुमलाय माबायदि खुदुमो नों नार्जि बुदांखौ मा नायनो नामा देलाय आगानसेल' आग बारायलाय आरो बेवहाय गथ' गथायफोर दङ दावराव दावसि खालामफैनो अमा राजा मानो खालामा जेब्लासिम नार्जि बुदांखौ आङो गुस्थियाव खुदुमना अब्लासिम आं सान्थि जिराया नायबायल' था नार्जि बुदां जेराव मोनो बेवहाय नोंखौ खुदुमगोन आं आयौ माबायदिथार नार्जि बुदां नोंनाबो जुमाय लोंबा आखला गाज्रिथारहाय जायखौनो बेखौनो खुदुमनो नागिरो नोंलाय एबारनिफ्राय जौखौनो दालोंसै आं रावखौबो खुदुमाखैलै जुमाय लोंबा सोरबा हिनजावफोरखौ नों बायदि नुलायलाङो आरोना बेसो आंना प्रब्लेमा बेखौनोथ' गारनोबा गारनोङो लासिंसिंनो बेसेबां लासिंसिं जायो जुमाय लोंबा हाफां बेमार जाफ्लागोन बेहा मालाय हिनजावफोरखौ खुदुमनो लुगैनानैसो बिदि जायो खोमा मोनथिलाय लाङाना खोनासं सोमस्रिजों रायलायहैनांगौ बिराद गिदिर खोथा दं गोदाव सोराव माला अमा राजानि बिनानावखौ खुदुमनो नागिरखोब्रा आंलाय जौ लोंनानै जेबो गोसोखौनो थालालै लोंजानाय नंलालै बे बुस्थुआ लोंजानाय नंमारथारलाय एफा गाज्रि हेल' बानलु मेदां नै आं टाउन थांनाय लामाथिं दङ एसे बिजि आरो नोंनि फैसाखौ आं हरफिनगासिनो नोंखौ लोगो हमनानै नों आंनाव मा साननानै फैसा बिनायमोन आरो मा साननानै हरफिनखो आंथ' बेखौ जेबो मिथिला होमबाबो आं नोंनि फैसाखौ होफिनगोन दा नोंखौ लोगो हमनानै होफिनगोन आं जोंहा न'आव दा थांदों मा जोंहा न'आव दंहैयो आं बुंखाबायना नै टाउन थांनाय लामाथिं दं होननानै बानलु बेदा मा खालामनो सानोथाय जेसेबांनो बेखौ इगनर खालामो बेसेबांनो बांसिन खाथियाव फैयो मा साननानैबा फैसा बिनाय आरो मा साननानैबा होफिनखो गावसो मिथिसिगौ आरो खाथियावनो माथो कमलाबो फानदों बर'सो जाखोना हारसासो जाखोथाय आबौआबा आबौ कमलाया बेसेबांनि आबौ जरासेयाव 10 थाखा आबै जरासेयाव 10 थाखा औ आबै दे बिदिबालाय बे कमलाखौ आंनो हरजोबबानो जाबाय नंगौ आबै औ आबौ औ आबौ कमलाखौ आं नोंखौ फाननाङा होनखाबायना आं फाननानै होगोन होननानै मानो बेफोरबायदि कमला फानफैबाय थायो नोंलाय न'आव थौदो आबौ बेसे जाखोमोनथाय आंनो गासैखौबो नांजोबगौमोन गासै 200नि दं बेवहाय दे होमबालाय बैयावहाय दोनफैथ' आं प्लास्टिकजों खानानै हरनोसै जागोन दे आबौ फैसाखौ लानानै फैबानो जाबाय आं नोंखौ बहाबा नुनाय मोनदोंमोन मा मुं मोनथाय नोंना नाथाय आं नोंखौ नुनाय गोसोआव गैया आंनि मुङा जोंलारि आंनि मुङा सानराजा नंगौ नामा जोबोद मोजां मुं थेंक इउ आंनावथ' केस फैसा गैया गुगोल पे खालामनानै होबा जागोन ना जानाय नङा केससो नांगोन मानो होनना बुङोब्ला आंनि मबाइला गाज्रि जानानै दं बेनिखायनो अनलाइन फेसिलिटिया जाथ'नाय नङा बिदिब्लाथ' आं अनलाइनसो जागोन सानदोंमोन जेबो नङा हरफिनदो होमबालाय नाङा
आं बायखाबाय जेब्ला आंनो लाखानो नों दसे थाथ'लाय आं फन खालामनि सासे लोगोखौ जागोन दे नोंखौ मानो सिनाया जानो आं जोंलारि उन्दैयाव एलपि स्कुलाव ज' फरायनायखौलाय दा माब्रै नोंखौ माथो होनांगौ जाखो नों मालाय जापानाव थाङो मोजां सोलोंथाइ लाहैदों नोंनि खाथियाव थानोनो समाया आं जोंलारि एन्टनिअ नोंनाव केस फैसा दङबा लानानै फैलाय जागोन दे सानराजा दसे बेवहायनो थाथ'गोन ना फैसा केस लाबोगासिनो जागोन दे ओमफ्राय सानराजा नों आंखौ सिनायमारा नाथाय आं नोंखौ सिनायनाय मोन्दों उन्दैयाव नोंनि मुङा गुबुनमोन नामा औ मा मुंमोन उन्दैयाव नोंना गब्ला होननानै बुङोमोन गब्ला जोंथ' एलपि स्कुलाव जमा फरायदोंमोन ना माब्रै दं गब्ला आं मोजाङैनो दं जोंलारि दालाय मा खालामगासिनो एखनब्ला खमला फानो एखनब्ला मैगं थाइगं फानो एखनब्ला टिउसन लायो आरो फरायनाया गेप दंथ'यो आं एडमिसन लानो हायिनि थाखाय फरायाखै नंगौ नामा नाजानोसै देग्लाय हागोन हाया एडमिसन खालामनो हागोन दे नाजानाय थाबा जेबो नङा नोंना लोगोआ फैबाय खोमा एन्टनिअ बानलु बेदां माला फैनो नोंलाय बानलु बेदां एसेबां रायलायनायाव मुखुब जे आंनि फैनायखौबो खोनालायाखै बाइक लाखिनायखौबो खोनायाखै नों माने आं एन्टनिअखौसो नेदोंमोन बे खमला बेफारिनो फैसा केस होनो होननानै बेवहायलाय माथो आं रावखौबो खमला बेफारि बायदि नुवाखै बै सेंग्रायानो खमला फानदों आच्छा बेसेबां 200 थाखानो अके आच्छा बेसेबां जाखो होनदों 200 बानलु बेदाङासो मानो फैलायखो दे आं एन्टनिअखौसो नेदोंमोन खमलाया 200 थाखानिल' दङ 500 थाखानि नङा जेबो मोना दे टिप्स साननानै लाबानो जाबाय सरि आं ओरैनो बुस्थुफोरखौ लाया ना नांगौनि बारा ना नांगौनि खम बेनिखायनो नोंथाङा 300खौ लाफिननो नांगोन आं नोंनो टिप्स साननानैसो होदों ओरैनो होआखै आंनोबो ओरैनो नाङा आच्छा दा आंबो गुबुननो होनाय फैसाखौ आंबो लाफिना आंबो ओरैनो मोननाय फैसाखौ नाङा आं खस्थ' खालामो खस्थ' खालामनानै लागोन आंनो ओरैनो नाङा अननानै फैसाखौ लाफिन होखानाय फैसा आरो हायाव गोलैनाय फैसा आंनो नाङा बानलु बेदां सानराजा प्लिज नोंसोरो फैसाखौ लानानै जेबो दासान जोंलारि आं गोरिब जानो हागौ नाथाय आंनो ओरैनो फैसा नाङा दे होमबालाय फैसाखौ 300खौ हरफिनबानो जाबाय जागोन दे आंखौ गाज्रि मोननो नाङा जोंलारि मोना दे मानो गाज्रि मोननो आं नोंखौ सोर गोदान सेंग्रा बेलाय रावबो गोदान सेंग्रा नङा आंनि लोगोसो उन्दैनि साबेसे लोगो दं नोंहालाय उन्दैनिलाय बांद्राय लोगो गैया खिन्थु उन्दैयावलाय जों ओरैनोसो लोगो जालायोमोन देरनानै जोङो माथोखौनो होलायला आरो मानसिखौबो सिनायबावलासोमोन आं दिनै मोजाङै नायनानैसो सिनायदों मालाय खमला बेफारिखौलाय मानो इसेबां गोसो होनानै नायनांगौ नोंलाय जेबो गोसो होनानै नायाखै आं ओमफ्राय आंनो मानो फैसाखौ मैया हरनाय नोङो हराव ओमफ्राय मानो बिनायमोन नों फैसा आंनाव नांगौ जादोंमोन नालाय बिदों उनाव मोनथिबाय जे नोंनाव फैसा गैया बेनिखायनो हरफिनबाय मा गोरोन्थि मावबाय नामा आं जेबो बुंनो थांला आं नोंनि फैसाखौ गुगोल पे खालामनानै हरबाय आरो खोनासंना जिबदां आं दिनै जापानाव थांफिनगोन बिराद मोजां एन्टनिअ बिमानि खोथाया माथो जाखो आंनि केरियारनिफ्राय जेबो देरसिन गैया एन्टनिअआबो आंनि गोसो गोरबोआव जेब्लाबो थागोन नाथाय दा आंनि केरियारा देरसिन आच्छा खमला जिरलाय खमला जिरनो मा खालामदों बानलु बेदां हासुनो नागिरदों बेयावसो मोनबाय आरो बियो हासुनो आरो सानराजाया मा सानखोथाय बेबा बानलु बेदांनि खाब्रां खुब्राङावनो आंखौसो रागा जोंलांबायदां मालाबा देनां लोगो मोनफिनबा मोजाङै रायलायनोसै आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालां बाय गुड नाइट